नै हामफैनो होया दाबो सिखाराखै माबाया इउटुबारलायानो दाबो सिखारा आयु नायलाय 7:00 जागुलायबाय हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो सिखारदो आदा आदा मा सिमां नुखो Sure. Nonton kelaydın lazım नै सिख्लाफोर नै सिख्लाफोर नै स्टार्टिं इउटुबारा मुलसियाथार बिनि नामानो जाहैबाय माराम साम'बो जालु खाख्रेबबो आंखौ जाद होनथार नायो माबा हामफेगालि माबा माबि होनथारो बियो बिनिखायनो आंबो बेखौ जाद नाम दोनदों कमेन्टआव खोन्थाहर दे मा नाम दोननांगौ कमेन्टआव लिरना हर दे लोगोफोर बोथोरा जि मोजां जादों लोगोफोर आं दायो मोसौ दोस्लायनो थांगासिनो आरोना बेनिफ्राय दाखालिनि आङो भिडिअ होनायाव गोबाङानो कमेन्ट खालामदों गोबाङानो माने मिथिया खोमा जायगा बेलेग बुङो जानो हागौ सोरबा खादाजोंनो ना गुरो होनना बुंदों आरोना जेंगायखौनो खादा होनना बुङो बिराद बिदिनो ओंखारदों आंनि कमेन्टआव नायनो हागोन नोंथांमोना जेंगायखौनो खादा होननानै बुंदों जेंगायजों ना गुरजायो एक्सुवेलि ओमफ्राय खादाजोंथ' जोङो गोबोरखिसो गारो खादाजों ना गुरा ओमफ्राय नै हामफेमोना दिनै आब'जों बेजों आरो ना गुरबावदों जेखाइजों गुरदों आरोना दिनै दाखालि जेखाइबो लादोंमोन जेंगायबो लादोंमोन नोंथांमोना मोजां नायफिन सोरबा माने जायगा जेंगायखौ खादाबो होननो हागौ खिन्थु जोंनि जायगायाव जेंगायसो होनो नै बेलाय बे फिसा दंग' होनना बुंगोन सोरनाबा खिन्थु जोंना जाम्फैसो होनो जाम्फैयाव गुरदों मोनदोंना मोनाखै बिसोरो ओरैनोल' गेलेफैदों नामा अबेहाय नुवाखैनो आङो लाय बेसेबां बुरजा हा बाल्थिंसे होनलाय आयु ना गोरैमोनलाय बाल्थिं हरखांबाय दानिसो आंनि बियो नै आदा मोसौ दोस्लायनो आं एफा गोबाव उन्दुना फैनानै लासैसो आंनि होनलायो खादाजों ना गुरो होनजानानै लासिं हामफैया मा खादा बेलेगखा माथो जों लानायालाय जेंगायसो नोंथांमोना सिनाया खोमादां खादाया बेलेगखा खादा बेलेग माने ओमफ्राय जों दाख्लै गुरनाया जेंगायमोन आरोना जेखाइजोंबो गुरो जेंगायजोंबो गुरो नंगौ नामा हाफेगालाय थांसेया बैथिंसो मोसौआ मोसौ दोस्लायनो फैदां बबेथिं खायदोंथाय आफाया बोथोरा बिराद मोजां जादों नै दासो उन्दुनानै सिखारदों आङो मोग्रोम मुसि मोनजोब्बाय मोखांबो सिफाखै डाइरेक्ट भिडिअ बानायदों ओमफ्राय मोसौ दोस्लायनोसै आं अखायाबो नागारथारा दासो एसे नागारदों अखायानो जेरावबो थांनो हाया बाखायो हाब्रुफ्रानो लामाफ्रानो लेथ्रा एकदम दै दैबा लोगोफोर दैया हाखौ सेस खुरखाजोब्बाय आरोना नै सिगांथिंजाय सुइस गेट दंमोन बे सुइस गेटखौ दाखालि थेदोंमोन साननैसो दैखौ हगारना हरबाथाय बिराद स्पिडआव फैयो दैया हाया जालांजोबखायो नै बिथिया खुरखालांजोबखायो बेयाव अन्थाइ जाबनायबासो मोजां जागौमोन दा अन्थाइ जाबनायबो गैया जेबो गैया बेखायनो हाखौ खुरखालांजोबलायबाय
बैहाय खायदो आरोना मोसौखौ मालाबाथ' नैबे दैया गोथौ जाथारो दायोथ' नै बिराद गोथौ बियो नायनायाव एसेल' नुदों नोंथांमोना गोथौ मालाबा मोसौ लांनो हाया बिथिंजाय बिराद दिगदार जायो दायो आङो ओइथिं बारनानै थांसै आं दायो दुब्लियाव मोनफैबाय नै मोसौखौ दोस्लायनोसै एकदम दहाय आलि दाननानै मेंनानै उन्दुबायमोन आङो सानफ्रेजोबनानै थादों होर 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 थ' लोगोफोर आङो मोसौखौ दायो दोस्लायखांबाय ओमफ्राय बादामबो जादों आङो बेनिफ्राय मा होनना बुंगोन बेखौ दाखालि जे ना हमनायनि भिडिअ माखासे कमेन्ट खालामदोंमोन नालाय साफा सानैया बुंदो आरोना खादाजोंनो ना गुरो नामा होननानै दा बेखौनो आङो नोंथांमोननो खादाखौ देखायगोन खादाया माबायदि जेंगाया माबायदि बेनिफ्राय जेखाया माबायदि जेखाइजों ज' गुरखाबाय थादों दायो थाम्फैजों आब'जों जेखाइजों ना गुरगासिनो दङ नुखाबाय नोंथांमोना ओमफ्राय जेखाया बेलेग सान्दांगाया बेलेग जेंगाया बेलेग सान्द्रिया बेलेग बिदि आरोना सान्दांगाया जोंना गुवार जायो सान्दांगाखौ गुवारखौ होनो ओमफ्राय सान्दांगानि बै गुदुं थायो सान्दांगाया एसे दै गलांग्रा गुदुङा गिदिर गिदिर सान्द्रिनिया एसे फिसा फिसा सान्द्रियाबो गुबुं गेसें थायो मोननै मोनथाम रोखोम थायो सान्द्रियाबो ओमफ्राय सोरबा सोरबा जेंगायखौनो खादा होनना बुंदों आरोना मिनिनो ओंखारदों आङो खादाखौ देखायगासिनो आं माबायदि खादाया माबायदि आरो जेंगाया माबायदि खाथियाव लानानै देखायगोन आरोना माबायदि डिफारेन्स दङ ओमफ्राय जेखाइखौथ' नुखाबायानो आरो खनसे देखायबावनि र' आं जेखाइखौ नै लोगोफोर खनसे देखायबावबाय आं नायबावदो नै जेखाया नै माबायदि नै मोजां नाय खना मोनथाम थायो नै जेखाया नैबे खना मोनसेया नैबे खिबुथिं खना मोनथाम थायो ओमफ्राय दा नैबे लाय नैबे खबाइखौबो दा सोरबा सोरबा खखासो होनना बुंबावगोन कमेन्टआव खबाइया बिदि नै ओमफ्राय र' जेंगायखौ देखायनो आं जेंगायजों खादाजों गोबाङानो माने जार कमेन्ट खालामथारो आरोना बेलेगनो बेलेग बुङोसो ना मायोथाय जायगा जोंना खिन्थु सान्दांगाया सान्दांगाखा जेंगाया जेंगायखा खादाया खादाखा सान्द्रिया सान्द्रिखा दा माबा मा होनना बुंगोन बेखौ जेंगायखौनो खादा होनना बुंदों आरोना ओरैबायदि मिनिनो ओंखारदों आङो जेबो आङो बुंहरफिनासै आरोना ओमफ्राय देखायफिनसै आं नोंथांमोननो साफा सानैया बुंदों आरोना खादाजोंनो ना गुरो नामा होननानै फाग्ला खादाजोंसो ना गुरबाय बायोलै जेंगायखौनो सिनायाखैदां मानसिफ्रा सोरबा साफा सानै आरोना जायफोर कमेन्ट हरदों ओइदिनखालि जेखाइजों गुराखैमोन आरोना आनैयाल' गुरदोंमोन जेखाइजों र' देखायगासिनो मोखां सुबावाखै आं उन्दुनानै आरो दायो माजबाद स्टेसनाव थांबावनांगौ फंबायखौ दोनलांनो फंबाय फैदोंमोन ओमफ्राय मोसौ दोस्लायखांबाय आरोना ओंखायनो आङो टाइम भिडिअ'खौ बानायनो मोना दिनैबो आं आलि दानदोंमोन नै ओइ नै आलिया बैथिं नुदोंना दानखांजोब्बाय एबार एवबाथाय मोनखाजोबसिन बियो नै बिदि मोनखाजोबसिन आरोना बेथ' हाग्रा रज'फिनबाय खोथिया फोनोसो एवनायमोन बियो थ' नै लोगोफोर खादाखौ बेखौसो होनो खादाखौ नोंथांमोना जेंगायखौसो खादा होनदोंमोन दाखालि साफा सानैया खादाजों गोबोरखिसो गारो जोङो ओमफ्राय र' खादाजों जेंगायजों मा डिफारेन्स दं नोंथांमोननो खिथागासिनो दङ बे जाहैबाय खादा ओमफ्राय दाखालि माबाजों जेंगायजों ना गुरदोंमोन आरोना नै थाम्फै गुरनायखाय सायगासिनो नायदो खादाजों जेंगायजों मा डिफारेन्स दङ सोरबा नैबे जेंगायजों ना गुरनायखौनो बेखौ जेंगाय होनो नै जेंगाया बिदि गेब गुदुं थायो आरोना बे जेंगायखौनो सोरबा खादा होनदों खादाया नै गोबोरखि नांलायनाय बिदिसो गोबोरखिसो गारो खादाजों बेसेबांल' नाया नायानो नाखौनो मोना जोंनिया नै मागुर गोरलै मोनदों फिसा जिबिखौ नाहरासैहाय आमाइनाव बेथ' साला लेखाखौनो फरायाखै बियो मिथिबाय दा लोगोफोर जेंगाया नैबेखौसो होनो ना गुरनाय दाखालि ना गुरनायखौ बेखौनो खादा होनदों ओमफ्राय नैबे खादा बेखौ जेंगाय होनो बेखौ खादा होनो जाबाय दा दायो